लोगोफोर आंना गाइखेरा 2.5 लिटार 3 लिटार बिदोंमोन आङो 2.5 लिटारल' मोनबाय। दा बेखौनो आङो मा खालामगोन नायलांदो लोगोफोर आंजों लोगोसे। लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै एसेयावनो नायलांदो। ओमफ्राय नै आं बाहाय लानोसै। ओमफ्राय बे गाइखेरखौबो मोजाङै जोंना न'नि मानसि जायो नालाय एसे ओंखायनो मोजाङै सरनानै होफैखादों। आं दा बे दोआवनो लखबसै आरोखि लोगोफोर। बोथोरखौ नायनानै आङो मा खालामनो नागिरदों नायलांदो लोगोफोर। नै लोगोफोर खयथासोआव सान्दुं नालाय खयथासो सान्दुं बोथोरा नै माबायदि रिंखावलायनाय सान्दुं खयथासो सान्दुं। माबासो दोआबो गिदिरथारहाय दो थेलेबलेब मोननांगौमोन। थेलेबलेबा दाबसेयावसो थाहैबाय खनसे गामियाव लांनायाव ओंखाम संजानो लांनायाव थाहैबाय। बेखौ लखबना लाजोबसै आरोखि एसे जायो 2.5 लिटार गाइखेरा। अब्लाबो बाव बानायसै आङो ब्लां ब्लांनो गोदौनो मोजां मोनो। आं गाइखेरखौ फुदुंना लाबाय लोगोफोर। गरम दिनखाय आङो मिस्थि जानो लुगैदोंहाय बानायसै नै लोगोफोर। गोदोयो नालाय ओंखायनो एरबाय थानांगौ। गुसु गुसु थान्दा जानो लुगैयो। दखानफोरनिखौल' बेसेथो बायनानै जानो आरो मैदासो लगायो मोजां नङा। आरो गोलोमदाहाय आं दखाननिखौ जानो बालायलाङोसो। गाव आखाइजों पियर बानायना जाथारनांगौ। गाइखेरा बिराद मोजां गोदौबाय। आं दानिया एसे लेबु रस होनानै लानोसै लोगोफोर। नै लोगोफोर आंना गाइखेरा गावबाय। आं दा बेखौ सरना लानोसै। गाइखेरानो दैया फाथलाहाय गाइखेर मोजां होननानै उल्थापानिनिफ्राय बिहरदोंमोन आङो। नै माथो सानायानो बारा ओंखाराखै। 2.5 लिटार गाइखेरा बेल' ओंखारा दैयासो जि बुरजा नै नायदो। सोर बिसास खालामगोन लोगोफोर। जाय गाइखेर लाबोग्रा बेबोथ' भिडिअखौ नुहैसिगोन। नै गाइखेरानो गैया नै सानायानो गैया। आं मिथियाहाय आं बिहरफिनथारगोन। बिसोर ओरैनो होफैथारनांगोन आंनो गाइखेरा नै सानाया एसेल' ओंखारबाय। 2.5 लिटार गाइखेरनि सानाया बेल'। ओहो आङो माबा होबाय एसे गावबावा होबाबो होबावो। ओमफ्राय हा औ ओमफ्राय नै दैयासो बांसिन नै गैथारा। बे खयथा मिस्थि ओंखारगोन बेलाय बे गाइखेर आवला गखालाहाय। गाइखेर आवला गखाथारला। लोगोफोर आं बाहाय सरनानै लाबाय। नै गाइखेर सानाया एसेल'थार बाल। गाइखेर मोजां मोनो होननायखाय आं उल्थापानिनिफ्राय मिस्थि जानो लुगैनानै गाइखेर बिहरबाय। एसेल' ओंखारबाय। आं दा बोराय जागोन ना आं जागोन ना फिसाफोर जागोन एसेल'थारनो उफाय गैया बानायसै आं बेखौनो। आं गाइखेर सोखावनाया नै जाबाय आंनाबो। बानायसै आं दा 2.5 लिटार गाइखेराव नै बेल' ओंखारबाय। नायदो नै लोगोफोर नायदो आं दानिया नानानै लानोसै नै उल्थापानिनि गाइखेर फाननायखाय बुरजासो ओंखारहोथारगोन आं। गैला एसेल' जाबाय नै नानानै लाबाय नै लोगोफोर। लोगोफोर आङो सिनि होनानै लानोसैहाय। मिस्थिया बानायसै आंहा। बारा गोदै होलाहाय सुगार जायो। बारा सिनि होआसै आङो एसे खम होबाय। आंना
मिस्टिया बानायसै दा ओमफ्राय नै गल गल खालामना लाखाबाय आङो बेखौ दै गुदुङाव होनोसै सिनि जाल खालामनायाव इलाइसि बेखौ होखानोसै दानिया आं बेखौ बानायगासिनो दं खालामसै जाबाय बेखौ आं होनोसै मोदोमनायनि थाखाय न'आवनो बानायनानै जानोसै दखानाव थांनानै जों एसे जानो गोरलैयैनो जोङो न'आवनो बानायनानै जानो हायो लोगोफोर मिस्टिफोरखौ नायलांदो आंनि भिडिअखौ लोगोफोर होबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर सोरबाफोर गोदानै फैदोंबा अननानै लाइक खालामना होलांदो साबस्क्राइब खालामदो लोगोसे शेयार खालामना होलांदो आं बेबायदिनो गोदान गोदान रेसिपि लाबाय थागोन लोगोफोर मिस्टिया बिराद मोजां जाखाबाय आङो दा टेस्ट खालामसै आंनि बोराया दा डिउटिनिफ्राय फैबा गुसु मोनजाफैबा आंखौ बिराद अनसिगोन लोगोफोर आंनि बोराया आंखौ बिराद अनसिगोन गुसु गुसु मासे गोथाव मिस्टि बानायना दोनदों आंना बुरैया होननानै लोगोफोर बिराद मोजां नै लेबु लेबुलाय ओरैबायदि गोथाव आयं बिराद टेस्टि जादों बाबा बरिया आं बानाय फाननोसैहाय रायजोफोर लांफैदो हम डिलिभारि हरनोसै आं हाथायनिखौ माथो जानो गोलोमदै गोलोमदा ना दांदेर दुंदेर ओंखायनो आंनियाव अर्डार खालाम लोगोफोर आं थाब थाब जमेट' ना टमेट' होननायाव हरगोन बिराद गोथावहाय बाबा